हानि थाखायनो आलादा रायजो बिदों हायानो गोमाजोबोबा बोरै बड'लेण्ड मोनगोन हायानो जोंनि जिउ हायानो जोंनि थैस' थांस' बे हाखौ जुदि जों उद्धार खालामनो हायाब्ला जों बहा थांनो आरो बे हाखौ हानि थाखायनो जोङो आलादा रायजो बड'लेण्ड बिदों दा दिनै आलादा रायजो बड'लेण्ड बिनाय मालिकफ्रा हानि बिगोमाफ्रा जुदि दिनै हायानो जुदि गोमाजोबोब्ला मालाय सेयैसो लांजोबब्ला होमब्ला जों बोरै मोनगोन बड'लेण्डखौ जों बोरै मोनगोन बड'लेण्डआ बोरै जागोन हारिया देरसिन दोलोआ देरसिन नङा हारियानो थायाबा मा दोलो खालामनो जाथिया देरसिन पार्टिया देरसिन नङा बिपिओबो ओंखारबो खामानियाव फै जाथिया देरसिन बे पार्टिया देरसिन नङा नों गाबोन जाथियानो थायाबा नों मा पार्टि खालामनो दालाय नब कुमार चौरिनियाया नंखाय ट्राइबेलफोर मानलायलाना ट्राइबेल बियाबनिफ्राय एमपि जानायाव गासै माहारियारि आफादा दाय दं बेखौ रावबो हेंथा होबाखै बोसोरनिया बर' मानसि नङा बर' कसारि नङा जोंनि बर' आफादफ्रा जयै नांनांगौमोन जयै होबथानांगौमोन होबथानो रोङाखिसै चिरां जिल्लायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होखारनांगौनि थाखाय BJSMआ सेडलि खाजना बिबानगिरिखौ लोगो हमहैदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे मजाबारि आरो नांदरबारिनि थागिबिफोरनि मोनसे थान्दै हान्जाया चिरां जिल्लायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामना थानायफोरखौ थाबैनो होखारनांगौनि थांखिजों सेडलि खाजना बेंखन मावख'गिरि अमित कुमार बर्मनखौ मावखुलियाव लोगो हमहैनानै माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायलायो। बे सावराय हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय मजाबारि आरो नांदरबारि आरो गुबुन गामिफोराव आयेन बेरेखायै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव हा दखल खालामग्राफोरखौ गोजौ बिजिरसालिनि बिथोन बादियै थाबैनो होखारस्रांनायनि सायाव सेडलि खाजना बेंखननि बिबानगिरि अमित कुमार बर्मनजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि थान्दै हान्जाया सावरायलायो। जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय फैदों आदा जनरलाल बसुमतारी ओमफ्राय जों मजाबारि गामिनि रायजो राजाफोर ओमफ्राय नांदरबारि गामिनि रायजो राजाफोर दङ दा बेयाव फैनायनि उद्देश्य जाहैबाय जों बे मजाबारि बर' मजाबारि सथ' मजाबारि बे गामिनिफ्राय जथ' इभिक्सन माने इलिगेल इनक्लुजार्स दं बे इलिगेल इनक्लुजार्सफोरखौ होखारनांगौ होननानै जों बिराद गोबावनिफ्रायनो जों नांबाय थादों नांनाय हिसाबै आगोलाव जोंहा चिरांनि डिसिआ बेखौ एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट दायथ' होनानै बिसार खालामबाय आरो बिसाराव बे हाया जे बर'फोरनि आरो बे बर'फोरनि हायाव सोर सोर मानसिया अकुपाय खालामनानै थादों आवग्रिनो हादों बे जिनिसखौ बियो बिसार खालामनानै लिरना हरदों आरो बे जायगायाव बर'फ्रा गावसोरनो आप टु डेट एखेबारे खाजोना थाजिना होनानै दङ दासिमबो होयो हानि रेकर्डआ गासिबो बिसिनाव दंजोबो दा होखारनांगौल' बाखिसै आरोखि दा बे हिसाबै चिरांनि जायनाखि एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट बियो जायनाखि बिसार खालामना हरबाय बेखौ जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बिटिसिआव हैदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ सार्कोल अफिसाराव चिराङाव नैबे सिडलियाव बेयावबो रिपर्ट बिहरदों एक्सुवेलि मा जाना दं बेखौ बिहरदों आगोलावनो दा खिन्थु माखासे फाइलफ्रा हयथ' बोरै बोरै गोमानानै थादों जोंथ' बुजिनो हायाखिसै दा गोदानै दाखालि जोंना माने जइन्ट सेक्रेटारिया बिटिसिना दानि सार्कोल अफिसारनाव रिपर्ट बिहरबावबाय जे बिदि स्टाफ कपि नांगौ बेयाव ट्रेस मेप नांगौ आरो बे जायगायाव बेसेबां एनक्रचमेन्ट दङ सोर सोरनि हायाव सोर सोर एनक्रच जादों बिनि लिस्टखौ नांगौ होननानै बिसोर बिटिसिआ बिहरफिनदों दा जों रायलायनाय बादिब्ला सिडलि सार्कोल अफिसारा आगोलावनो 2021आवनो बे जायगानिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै जेसेबां रिकुवारमेन्ट दं बेखौ बिहरदों आरोखि बेसेबां खरस जागोन मागोन बेसेबां पुलिस मिलिटारिनि प्रयजन जागोन बेयाव बेसेबां बुलडुजारनि प्रयजन जागोन बेखौ माने बिहरदों होननानै जोंनो सार्कोल अफिसनिफ्राय खोन्थादों आरोखि दा खिन्थु बेफोर जिनिसा दा जों फाइलाव गैया मोनाखै दा गोदानै नै दिनैसो हयथ' नैबे दानि माने सार्कोल अफिसारा बेखौ गोदानै बानायना हरफिनगोन दा बेखौनो जों थाबैनो बानायनो थाखाय जोङो दा दिनै रिकुवेस्ट खालामदों आरोखि दाथ' सम्भब दं जाथारनांगौ जायैथ' खुनु खोथा गैया एखेबारे आयेना जोंनि आखायाव दा जोंनि सायाव जोंनि फेभाराव दं आयेना हाया जोंनि नामावनो दंजोबो गासिबो खाजोना आप टु डेट होनानै दङ दा गथिखे बे जायनि खुनु प्रश्न गैया एक्सन लानांगौ आरोखि दा आयेनखौल' माने जोङो दा बाहायनांगौ दा बिटिसिआ जोंनि सरकार दा जोंनि सरकारा जुदि बाहायोब्ला इमिडियेटलि बे थाब एक्सन जायो आरोखि गभर्नमेन्टनि सायाव बेसेबां फोथायनाय दं नोंथां जोंहाबो फोथायनाय मावथारनांगोन मावनो खानांगौखा आरो आयेनाव दंखायो अर्डार दंखायो आयेनाव दंखायो चेप्टार 10नि जायनाखि रुल्स दं बेयाव दंखायो आरो लोगोसे गोदानै जा माने हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार दंबावो हाइकर्टआव अर्डार होबाय जेसेबां ट्राइबेल बेल्टआव इलिगेल एनक्रच जादों बिसोरखौ माने होखारजोबनांगौ होननानै अर्डार होनाय दंखायो दा गथिखे जोंहा अर्डार जा दंखायो ओरैनो हानि रुल्सआबो दंखायो आयेनबो दंखायो चेप्टार 10बो दंखायो दा जों माबादि जाजानो लुबैनायनि खोथा जाहैबाय बिसोर एभिक्सन खालामनांगौ बाथ्रा बेल' एभिक्सन खालामनांगौ आरो थाबैनो खालामनांगौ दा बेखौ लेट खालामनाङा आरोखि दा जिहेतु माने चिराङाव बेसेबां गुवार हा दखल खालामनानै दं बिसोरो गासै चिरां हिसाबै बुङोब्लाथ' चिराङाव
आं एक्सुवेलि रेकर्डखौ लाबाखै चिराङावबो अनुमाना बेयाव दङ बेयाव माने बिदिनो 1 लाखसोनि समान चिरां डिस्ट्रिक्टआव दङ आरोखि बिगा 1 लाख बिगासोनि समान चिरां डिस्ट्रिक्टआव दङ दा चिरां होनब्लाथ' ट्राइबेल बेल्टआव हाबनाय दङ जोंनाव डिटेल्स रेकर्डआ दंजोबो आं दिनै बेखौ लाबोनाय जायाखै अबसे डिटेल्स रेकर्ड दंजोबो दा गासै बिटिसि एरियानि रेकर्डखौ जों मिथिगौ बिटिसि एरियायाव चिरां बाक्सा उदालगुरि बेफोर गासिबो एरियानि टटेल माबाया इनक्लुजमेन्टआ 3,49,505 बिगा हा इनक्लुज जानानै दं आरोखि दा बेखौ उद्धार खालामनांगौ जों दा जों बेखौ उद्धार खालामनो थाखाय जों गासिबो जोंनि बर'फोरनि आफादफोरखौ जों खावलायो बेयाव जों खुनु डिफारेन्स लालायनाङा गावजों गाव नांलाय खमलाय दोनथ'लायनांगौ दा जों खामानि मावनायाव जों जनजाति सुरक्षा मन्थ्रिआ रायजोनि बर' जाथिनि खामानि मावनायाव एक गद जों रावखौ फाराग खालामा सरकारा थाङो फैयो नाथाय सरकारा थाङो फैयो मावफुङा बिनि सायाव माबायदि नोंथांमोना सरकारनि सायाव प्रेसार खालामनो थियारि दं दा सरकारखौ जोङो आगोलावबो नारसिनबाय थाबाय बुंबाय थाबाय खिन्थु बिदिनो दिन थांबाय मावाखिसै मावनो होननानै खोथाबाय जों मावगोन सानबाय कभिडनि बाथ्रा फैबाय थालांबाय खिन्थु एबार खिन्थु जों बिदिखौ जों मानिनाय नङा जोङो एखेबारे नारसिनगोन आरो रायजो राजाफ्राबो लुबैबाय जोंखौ रायजो राजा बयबो बुंगासिनो दं एखेबारे आन्दलन खालामदों होननानै बुंगासिनो दं दा नैबे कभिडनि बाथ्रायाव जों दा आन्दलनावबो एसे थाबथाहोनो गोनां जादों आरोखि खिन्थु जों बेखौ लाथारनांगोन दा रायजोफ्रा जोङो बेयाव जों सहयोग होनांगोन आरो बयबो आफादफ्रा जोंजों सहयोग होनांगोन मानोना हायानो जोंनि जिउ हायानो जोंनि थैस' थांस' बे हाखौ जुदि जों उद्धार खालामनो हायाब्ला जों बहा थांनो आरो बे हाखौ हानि थाखायनो जोङो आलादा रायजो बड'लेण्ड बिदों दा दिनै आलादा रायजो बड'लेण्ड बिनाय मालिकफ्रा हानि बिगोमाफ्रा जुदि दिनै हायानो जुदि गोमाजोबोब्ला मालाय सेयैसो लांजोबब्ला होमब्ला जों बोरै मोनगोन बड'लेण्डखौ जों बोरै मोनगोन बड'लेण्डआ बोरै जागोन बेखायनो जोंनि खामानियाव बयबो रायजो राजा जोंखौ सापर्ट खालामनांगौ मदद होनांगौ आरो जों बेखौ मोनजासे उद्धार खालामजासे जों जुजिगोन आरोखि जों बेखौ जों दिनै बुंथियो आरोखि नोंथांमोना मोजां प्रश्नखौ खालामबाय आं दहायनोबो होबाय नब'सरनियानि खोथा आरोखि नब'सरनियानि केसा बेखौ सोंदों दा बेखौ जोंहा बुंनांगौ दं दा नब'सरनियानि केसा सुप्रिम कर्टआव थांबाय सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामदों दा एपिल खालामनायल' नङा नै फैगौ नैबे 4 थारिख बावला नै थामलिफोरनोसै आरोखि 4 थारिखआव मोनसे हियारिं दं जोंहा सुप्रिम कर्टआव नब'सरनियानि बेरेखायै बिसार जागोन आरोखि दा बे हियारिं दं जों आसा खालामो जोंनि फेभारावनो मोनसे जाजमेन्ट होगोन बिसार खालामगोन जोंहा बिसास दं मानोना नब'सरनिया बर' मानसि नङा बर' कसारि नङा बे ट्राइबेल नङा बियो सर'नि जाथिनि मानसि आरो सर'निया बे टाइटेला सर'नियानिसो जाथिनिसो टाइटेल बियो दा बे बर' कसारि नाम लानानै बे माने फेक मोनसे माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे एमपि जादों ट्राइबेल समस्तिनिफ्राय दा जोङो बेखौ माने दुखु खालामो जोंनि बर' आफादफ्रा जयै नांनांगौमोन जयै होबथानांगौमोन होबथानो रोङाखिसै जों बेखौ दुखु खालामो मानोना बे ट्राइबेल रिजार्भ समस्ति एमपिआ नायल' जाल' मोनसेल' बर'फोरनि थाखाय आरो जों बे बर'फोरनि थाखाय थिनानै दोननाय ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय जुदि गुबुन जाथिया जुदि माने 2 नम्बरि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जुदि एमपि जायोब्ला बे दुखुनांथाव अब्ला जोंनि दुखु सुखुनि बाथ्राखौ सोर बुंहैनो पार्लामेन्टआव बे मोनसेल' जोंहा माने मोनसे सुजुगमोन आरोखि बे पार्लामेन्टआ जोंनि थाखायमोन दा गथिखे जों बेखौ दिनै सेबसिननानै लानांगौ जेरैखिया जों जुजिनांगौ दा ओंखायनो जों सुप्रिम कर्टआव दा जों केस होदों दा जनजाति सुरक्षा मन्थ्रिआ आंखौनो बिबान होनाय हिसाबै दावराव देख्रेब नारजेननांगौनो केस होनाय जाबाय दा फैगौ 4 थारिखआव मोनसे हियारिं दं आरोखि दा क्लियार खाथार बे नब'सरनिया बर' कसारि नङा आरो सर'निया सर'नि जाथिनिसो मोनसे टाइटेल बर'फ्रा टाइटेल लायो आरिजों टाइटेल लायो होनना बुंदों बेखौ सिडनि एन्डेल्सआबो लिरना गालांदों आरो माने टाइप्स अफ आसाम बे लेखाबो दङ आरोखि बर'फ्रा आरि बसुमतारी दैमारि नार्जारि गयारि ओमफ्राय बिदिनो महिलारि बेबायदि मोनसे टाइटेल लायो ओरै होननानै बुंदों आरोखि दा गथिखे ओमफ्राय ब्रह्मनि खोथा फैदों ब्रह्मबो दङ बिसिनाव ओरै बुंदों दा ब्रह्मखौ ब्रह्मारि होनना बुंदों आरोखि सिडनि एन्डेल्सआ माने माखासे मानसिफ्रा ओरैनो माने फुजा होनो थाखाय माने माबा लायो ब्रह्म टाइटेल लायो खिन्थु बिसोर बर'नि कालसारखौ गाराखै बर'जोब दा धोरोम सोलायब्लानो जे धोरोम लाहैबानो जे माने जाथिनि माबा सिनायथिया गोमायो बेबो नङा दा दिनै जोंनि गेजेराव सोरबा ख्रिस्टान दं सोरबा बे जयगुरु दं बिसोर दङ खिन्थु बिसोर जाथिखौ लाखिनानै दं जाथिनि परिचय जाथिनि सिनायथि जाथिनि कालसार जाथिनि राव बेखौ बिसोर लाखिनानै दं दा खिन्थु सर'निया बर'निफ्राय थांदोंब्लाबो सर'निया आलादा जाथि दाहैबाय बिसोर रावबो गैलिया कालसारबो गैलिया जाथिनि परिचयबो गैलिया दा गथिखे बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट मोननो हाया बिसोर ST नङा बिसोरखौ माने OBC हिसाबै बिसोरखौ माने आसाम सरकारा बिसोरखौ स्वीकृति होखादों बिसोरो आसामनि बे आसायैनो जों माने आपिल खालामदों देरहानांगौ आरोखि जेरैबाबो आसलथे गुबुन ट्राइबेल संघ दं एबसु दं बोरैहाय बियो सार्टिफिकेट बेबायदि नकल सार्टिफिकेट मोननानै दुखुनांथाव बाथ्रा बेनो दा बे आफादफोरनि नामखौ लालायना बुङोब्ला ट्राइबेल संघ होनना बुङोब्ला एबसु होनना बुङोब्ला BPF होनना बुङोब्ला
दा जोङो बे गासिबो आफादफ्रा खिन्थु बेयाव दाय दंजोबो आरोखि दा जों बेखौ बुंब्ला बोराबगोन दानि सोरबा सोरबा आफादफ्रा नाम मख'ना बुंब्ला दाय दंजोबो बिसोर होबथायाखै दा जेनेबा BPF-जों कंग्रेसजों एलायन्स सरकार बे समाव माने सार्टिफिकेटखौ बे माने सरनायफोरनो होनाय जाबाय माने नबसरनायाव खायदा खालामना मोननाय जाबाय दा बे समाव रावबो अपस खालामाखै जोंना माबाया ट्राइबेल संघआबो अपस खालामाखै ओमफ्राय माबायाबो जोंना मा होनो प्रमद बर'मोनहाबो अपस खालामाखै बरंस प्रमद बर'मोनहा लरेन्स मोनहा होनांगौ होननानैसो माने बिसोरबो जर खालामना होबाय आरोखि दा बे आरोखि दा बे खारनाव बिसोर मोनलांबाय दा गोबां माने सरनायफ्रा दा सार्टिफिकेट मोनबाय आरोखि आरो इभेन आरो मोनसे खोथा बुंनो गोनां जायो जोंना आदित्य खाख्लारिया ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्टआ हाइकर्टआव जोंजोंसो उल्था चेलेन्ज खालामनानै माने बेबो एफिडेभिट फाइल खालामदों नङासै आदा बेबो हाइकर्टआव एफिडेभिट खालामदों जे सरनायफ्रा बर' कसारिथार बे टाइटेलजों माने मोनसे माने माबा जाया जाथिनि परिचय जाया जेरै ब्रह्म बसुमतारिया बर'नि टाइटेल दा देखाया चौधुरि बेबो बर'नि टाइटेल ओरैनोसो होनलाबायदों बियो लासिं सिं खिन्थु जोंनाव माने क्लियार दंखाथारो बे बर'फ्रा आरिजों टाइटेल लायो होननाय बाथ्राया आं बे बुंनाया बे आरोखि नार्जारि बसुमतारि दैमारि गयारि हाज'वारि मुसाहारि बेबायदि बुंनाय बाथ्रा दा दिनै बेखौ काउन्टार खालामनानै जोंना आदित्य खाख्लारिया हाइकर्टआव बे एफिडेभिट हैदों आरोखि नबसरनायमोन जानानैसो एफिडेभिट बे दुर्भाग्यआ जोंना बेफोरनो आरोखि जोंनि आफादफ्रा जुदि एकगट जानायमोनब्ला दिनै जों माने मालायजों मानो सेजानांगौ ओमफ्राय दा बे माबायाव जोङो 5 नं लकसभा समस्तियाव बे एरियायाव मालाय जाथिया बुरजासिन मालाय मा जानो भटार्स लिस्टआव मालाय जाथिया बुरजाब्लाबो ट्राइबेल मानसियानोथ' बेयाव केन्डिडेट जायोब्ला ट्राइबेलथ' होनांगोन ना जेनेबा UPPLAनो केन्डिडेट जाबाय जेनेबा BPF-नो केन्डिडेट जाबाय जेनेबा होमब्लाबोथ' बे बर' मानसियानोथ' मोनगोन ना बर' मानसियानो थानांगोन दा गथिखे बे माने मेजरिटि अना ट्राइबेल मानसि माने माबानायखाय बे मोनलांबाय माबाय बे खोथा नङा आरोखि बिसोर सार्टिफिकेटखौ मोनासोरो दा सार्टिफिकेट मोनाब्लासो दारै मोना बेयाव दा गथिखे जोंनो मेजरिटि नङाब्लाबो जोंनो देरहानांगौ आरोखि आरो ट्राइबेलफोरखौ माइनरिटि जानायनि थाखायनो ट्राइबेल जाथिया खोब खम जाबाय जनसंख्या बे होननायनि थाखायनो बर'फोरखौ माने ट्राइबेल कदआव सोबनानै दोनदों आरोखि बिसोर प्रटेक्सननि थाखाय आरोखि रिजार्भेसन होनानै दोनदों आरोखि रिजार्भेसन जाहाथे बिसोरनि रिजार्भेसनाव रावबो डिस्टार्ब खालामना MLA MPसो जानानै जाहाथे माने पार्लामेन्टआव गावसोरनि बाथ्रा बुंनो हायो बे बाथ्राखौ बुंदों साख्रि बाख्रियाव जेरावबो ट्राइबेलनि रिजार्भ खथा खालामनानै गालांखादों जोंनो बे साइडफ्रा जोंनो खोब मोजां खामानि मावना गालांदों आरोखि दा गथिखे जोंहा जोंनि अधिकारखौ जों लाखिनो नांगौमोन बेफोर जोंनि मोनफा मोनफा खायखबस दा खायखबसखौ जों लाखिनो रोङाखिसै मालायनो हगारना होबाय दिनै जा बिफद जाबाय नबसरनाया लानानै थांनानै जा मा जाखो दिनै नबसरनाय मोनलांनानै हारिया दिनै माने गिलुबालु खुथि जाबाय दा जोंनि दुखु खालामो आरोखि जोंनि आफादफ्रा मोजां दंमोनब्ला जोंनि आफादफ्रा जाथिनि सेन्टिमेन्टखौ जुदि लानानै जुदि खामानि मावनायमोनब्ला बेफोर मानो मोननांगौ हलाय आरो दिनै माने नबसरनाय बाथ्राखौथ' बुंनाय जाबाय बेथ' मोनथ्रामोन एखेबारे आरो बेबायदिनो सोरबा सोरबा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव MLA दारायनाय MCLA दारायनाय बिदि जादों आरो बे ट्राइबेल सार्टिफिकेटनि थाखाय जादों आरोखि आरो बे दिनै बेफोर जालांबाय जोंनि थिगिनि थाखाय आरो दिनै बेल ब्लक एरियायाव हाबनाय खोथा बेबो जों जुदि गोरामोनब्ला जोंनि आफादफ्रा गोरामोनब्ला सोर बेलाय जोंनि जायगायाव हाबनोलाय जोंनि आफादफ्रा गोरा जा जों बेखौ बुंबाय थादों जोंनि आफादफ्रा गोरा जा फरायसा आफादफ्राबो गोरा जा आरो बे जाय जाथि आफाद UPPLआबो जाथिनि खोथा बुंनानै फरायसा आफादजोंनो बे माने सापर्ट खालामनानै देरलांनाय नोंसोरबो ओंखारबो गोरा जा जाथिया देरसिन पार्टिया देरसिन नङा BPFआबो ओंखारबो खामानियाव फै जाथिया देरसिन बे पार्टिया देरसिन नङा नों गाबोन जाथियानो थाबा नों मा पार्टि खालामनो दालाय दाथ' दिनै बिफद जाबायना जोंहा खैफोद जाबाय दिनै मालाय जाथिखौ फुस्लिमबाय थानानै जोंहा माने जोङो गावनि मोननांगौआनो दिनै जोबलांसै आरोखि दा बिराद बुंलाबाय जों लिडारफ्रा दा सम बिकास सम उन्नयन समा माबा ओरैलाबाय नों जोंनि जायगायाव बोरै सम बिकास सम उन्नयन बोरै जानांगौ फालाय सम अधिकार बोरै जानांगौ नों बोरै जोंजों लोगोसे बोरै थुलुंगा लाफानांगौ नों बोरै सम अधिकार जों जायगायाव जों बोरै मोननांगौ जोंना आलादा अधिकार जाहा दंखायो जोंहा प्रटेक्टेड क्लासनि मानसि जोंना लिडारफ्रा बिदि बुंलाबायनो गोदाव सोराव गावजों गाव गाज्रि मोनलायनाय खालामनो हायो दा गथिखे बेफोर खामानिया जों जुदि ज' थालायनायमोनब्ला जोंनो रावबो जोंनि जायगायाव हाबनो हामोन आरो जों गोरायै जों थांनानै थानो हायोमोन आरोखि मैखोमैनो दा जों बेफोरखौ दिनै मावफैबाय बाबुफोर खोब मोजां मोनबाय जोङो आरो सार्कोल अफिसाराबो दिनै खोथा होबाय जोंनो बेखौ इमिडियेट खालामनो हागोन ओमफ्राय जोंहा नै माखासे दङ माबानि मा होनो बै नांदुरबारि गामिनि आरोखि उत्तर नांदुरबारि गामिनि बिसोरबो गोबाव थाबाय बे जायगायाव हाया नामजारि जायाखै दा बेखौ नामजारि खालामनानै एलटमेन्ट बिसोरनो होनांगौ दा जों बेखौ रायज्लायबाय इमिडियेट एलटमेन्ट नांगौ दा होनो खोथा होबाय आरोखि दा बिदि गोबां प्रब्लेम दं जोंहा गोबां प्रब्लेम दं बेबायदि दा जोंनि अर्गानाइजेसनफ्रा बेखौ बुजिनांगौ दा बर'फ्रा बे जायगानि थागिबि फिसा आसामाव बर'फ्रानो थागिबि फिसा बे जायगायावनो बर'फ्रा बे जायगायाव हमलेण्ड होनना बुंदों राइटारफ्रा जोंनि हिस्ट्रियानफ्रा सिडनी एन्डेल्समोन गुबुन गुबुन राइटारफ्रा बुंलांदों बे ब्रह्मपुत्र भेलिया बर'नि हमलेण्ड बर'नि थागिबि बे जायगानि न'खर बे माबाया आसामाव बर'फोरनिनो बे जायगायावनो बर'फ्रा गिबि थाबायजेनदों ओरै होनना बुंदों आरोखि दिनै गावनि हमलेण्डआव गावनि जायगायाव गावनि रायजोआव दिनै बर'फ्रा हानो गैया दा गोबां जायगायाव बिदि प्रब्लेम दं आरोखि
दा जों गोबां जायगायाव गिदिं गिदिं जों बेफोरखौ मावनानै होगासिनो दं आरोखि हाया जाहाथे एभेलेबेल जायो हाखौ एलटमेन्ट खालामनांगौ दा गोबाङानो गैया दा एलटमेन्ट गैयिनि थाखाय हा मोननि थाखाय जों मा जादों दिनै बर'फ्रा दिनै अघरि जाजोब्बाय आरोखि दा गभर्नमेन्ट स्किम फैब्ला जों गभर्नमेन्ट स्किमखौनो मोननो नागिरा आरोखि मोना आरोखि बेखायनो जों बेफोरखौ दिनै थाबायदों दिनै माने नांदरबारिनि मानसिफोरा रायजो राजाफ्रा दिनै दंफायो दा बेखौ जों मावना दिनै माने सार्कल अफिसारखौ बुंनो हाबाय बिथाङा मावना सार्कल अफिसारखौ बुंनो हाबाय बिथाङा मावना हरनो होनबाय आरोखि मावना हरदो बेथ' बर'फ्राथ' बे जायगानि थागिबि फिसा बाहेरानिथ' फैनाय नङा आं बिसोर सन्देह खालामनो बाथ्रा गैया फिर एफा जुगबो थाबाय बिफोरा जि बे जायगायाव जुदि हायानो गैयाब्ला मा जानो फालाय बिसोरनि हाखौ गथै बानायदो अननानै जों दा बुंनानै दा बानायनो होनबाय आरोखि जोब धन्यबाद दै बयखौबो दै